करि ख्रिस्टान धोरोमनि मानसिफोरखौ बियो गावनि मानसि होननानै पकेटाव सोना लाना बेरायबाय थायो। जी माने जेम्स बसुमतारी MCLA बिथाङा जिहेतु खुब माने अख्रा आखुनि मानसि बिथाङा गावखौनो बिराद माने अहंकारि टाइपनि मोनसे राजनितिकबिद बायदि बे निसिमा ओनसोलखौ बाहायगासिनो दं। जेम्स बसुमतारीया जेबो मावगुबै मावनो रोंथारि सासे सुबुं थगाय थसिल' खालामनानै बियो दहाय बुंनाय बायदि राकेश ब्रह्म बिथांनि भिडिअखौ आं हगारफिननो नागिरदों ससेब्लाबो। बिथाङा मा होननानै बुङो अख्रासो होननानै बुंदों बिथां जेम्स बसुमतारीखौ। पलिटिक्सआ बिदि नङा। राकेश ब्रह्म नोंथाङाथ' बै समाव बिराद गिदिर कन्ट्रेक्टारमोन। बिनि उनाव पलिटिक्सनि आबहावाखौ नोंथाङाबो बारा मोजां मोनथिया। नोंथांमोना फारसेजों गिदुं गुदुं बुंलायगोन। जाखिनि बाथ्रा बुंदों नोंथाङा नैबे बाइ इलेक्शननि बाथ्राखौ लानानै ना डेभेलप जायैनि खारना नैबे राकेश ब्रह्म नोंथाङा मिथिया जानो हागौ। नोंथाङाथ' नोंनि जायगायाव मा डेभेलपमेन्ट खालामदों नोंनि समस्थियाव दाउजों दाउ फुरा गोमफब होजोब्बाय, बोरमाजों बोरमा गोमफब होजोब्बाय, नानि ना गोमफब होजोब्बाय, लोगोसे आरो मा होननानै बुङो अमानि अमा बिनि बुंफब होजोब्बाय नोंनि समस्थियावहाय। नोंनि समस्थियावथ' गोबां डेभेलप खालामबाय बा जौगाथाय लाबोबाय नङा होमबा राकेश ब्रह्म डायनामिक लिडार। जोंनिया डायनामिक लिडारफ्रा ना जौ जुवा बेफोरखौ बन्द' खालामो। नाथाय माथो जायगा जायगा फुजा मेला माबा माबि बन्द' खालामनाया माथो सोरखि खेला मा खेला सोलिबाय थादों बेखौ एसे नोजोर हो राकेश ब्रह्म एसे नोजोर हो। दा दिनैहाय निसिमायाव डेभेलपमेन्ट जायैया जेब्ला BPFआ सरकाराव थायो अब्लाना UPPLना गेदुं देरहाना थालायबाय नङा होमबा। जेब्ला UPPLआ जेनो अब्लाना ओरैहाय फारसे BPFना देरहाना थालायबाय निसिमायाव। थिग बेफोरबायदि जाद्लायबाय थादों। नोंथाङा मोजां मोनथिया, मोनथिगौब्लाबो मोनथियै बायदि पलिटिक्स राव नालाय। राकेश ब्रह्मआ बिथाङा जेरैबायदि बाथ्रा बुंदोंना धोरोमनि खोथाखौ लानाया होसोजागोन नों मालाबा। आं हले सिदा बुंखायो धोरोमनि खोथाखौ नों दाबुं। नों माब्लाबा ख्रिस्टान ससाइटिनि जायगायाव उमुक उमुकखौ खालामनांगौ उमुक उमुक। निसिमायाव दा मोनथाम मोनब्रै बा गोबां धोरोमनि मानसिफोर दं। मुस्लिम सम्प्रदाय दं, बाथौ सम्प्रदाय दं, ब्रह्म सम्प्रदाय दं, ख्रिस्टान ससाइटिनि सम्प्रदायफोरबो दं, जयगुरु सम्प्रदाय दं ना बेफोरबायदि आरोखि। नोंथाङा बुजियाखै, हाबाखै। बाथौ सम्प्रदायनि मानसिफ्रानो दिनैहाय जेम्स बसुमतारीखौबो सापर्ट खालामदों। दिनै जेम्स बसुमतारीखौ सापर्ट खालामनायखायसो बिथाङा देरहादों। सापर्ट खालामाबाथ' मालाबाबो देरहाया। दिनै नोंथांमोननि जायगायाव निसिमायाव गोबां माबाफोर दं, सापर्टारफोर दं। बुंनो थाङोबा नै नोंसोरनिनो आइजो गांखंनि बिना गयारि दं। बिथाङा मानो बिना लाबोनो हायाखै गोबां बाथ्रा बुंदोंमोन नङा होमबा। बेफोरखौ बुङोब्ला हेन टेन XYZ बाथ्रा बुंगोन। जिखियानो जाया मानो राकेश ब्रह्मनि ना खाबजायि राव बेखौ एसे खोनासंनानै लानि। 2025आव नोंथांमोना दि सरकार सालायनो हानाय नंलिया बे खाथांखा। UPPLआ हानाय नङा बे रोखा जानानै दं। खारन नोंथांमोननि UPPLनि सिङावहाय प्रमद बर'आबो दिनै बिथांखौ मानो बुंदों BJP सरकाराबो मानो दिनैहाय BPFजों BJPआबो खुंथायाव थाब्लाबो नेक्स्ट बा 2025आव मानोथो हिमन्त बिश्व शर्मा सारा मानो बुंदों BJPआ एक्सट्रायै केन्डिडेट होनाय जागोन होननानै। सिन्था खालाम आरोबाव बांगाल दै लोंगोन खिन्थु नोंसोरो। जिखियानो जाया मानो राकेश ब्रह्म बिथांनि माखासे बाथ्रा ना बेखौ जों खोनासंनानै लानि खाबजायि रावखौ। आं मोनसेल' खोथाखौ बुंनो सानदों जे निसिमानि रायजोआ खालि लामाल' नङा, खालि कमिउनिटि हलल' नङा, थोंजोंहाय जिखिनि रांखान्थि मुलाम्फा मोननांगौमोन बेखौहाय थांनाय गोबाव समनिफ्राय BPFनि समाव बिथांमोना मोननो हायाखै। आरो दाबो जिहेतु बेवहाय जी माने जेम्स बसुमतारी MCLA बिथाङा जिहेतु खुब माने अख्रा आखुनि मानसि आरो बियो मालाबाबो जोंनियाव सरकार सोलिनाय UPPL दोलनियाव मालाबाबो निसिमानि रायजोनि थाखाय जेबो दिनैहालागै बिफेराखै। बिथाङा गावखौनो बिराद माने अहंकारि टाइपनि मोनसे
राजनीतिक बिद बायदि बे निसिमा ओनसोलखौ बाहायगासिनो दं आं मोनसे आपिल खालामगोन फैगौ बाइ इलेक्सनाव निसिमानि साफ्रोमबो बुजिनाय रायजो राजाफ्रा आरो आंनि आइ आफामोनहा जेन गासैबो मोनसे जौगाथाय मुलुग मोनसे गोदान सानखांथि जि साननायजों जों इउपिपिएल दोलोआ जोंनि समाजखौ दैदेनगासिनो दं गासिबो जेन इउपिपिएलनो भट होयो आं दिनैनो बे खोथाखौ आपिल खालामगोन आरोखि औ बेखौथ' जि अपोजिसन दङ बिपिएफआ हदाय बिथांमोना जोंनि गाज्रिखौनो बुंखागोन जेनेबा इउपिपिएलआ मोजां खामानि मावदों दिनै 17था निसिमायाव लामा जोङो अन्थाइनि लामा आरो प्लास कमिउनिटि हल बेफोरबायदि गोबां आरो साननैसो आगोलाव बेवहाय गोबां मानसिनो साइकेल होनाय जादों जोंनि आइ आबौमोनखौ जोङो बेवहाय अमा होदों जों बेवहाय खुन्दुं होदों थ' बेबायदिनो 40टा समस्तियाव बे हाबाफारिया जादोंमोन खालि बेवहाय जिहेतु बिपिएफनि एमसिएलए जेम्स बसुमतारिया जेबो मावगुबै मावनो रोंथारि सासे सुबुं थगाय थसिल' खालामनानै बियो रायजोखौ माने धोरोमनि नामाव बिखेखकरि ख्रिस्टान धोरोमनि मानसिफोरखौ बियो गावनि मानसि होननानै पकेटाव सोना लाना बेरायबाय थायो दा बेखौनो बिथाङा बिराद दुगा खालामगासिनो दं जे जोंनि ख्रिस्टान माखासेया जेम्स नाम मोननाय लोगो लोगो ख्रिस्टान होननाय लोगो लोगो भट मोनो बे खेलाखौल' बिथांमोना गेलेनो हायो आरो दिनै सार' माने बिटिआर ओनसोलाव मोनसे चेन्ज फैबाय सोलायनाय फैबाय मोनसे मोजां थासारि फैबाय गोबां लामा बानायबाय गोबां माने कमिउनिटि हल बानायबाय गोबां माने स्पर्ट्स स्टेडियाम जों बानायगासिनो दं बुंनानै फोजोबनो हानाय नङा बिथांमोननि बे भाइरेल शब्दआ बे एकदम नंखाय बे खोथायाव खुनु माने गुरुत्व होनांगौ जेबो गैया रायजोफ्रा